हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बे आं इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आङो दा सनमिलननि आलासिफोरनो आब'मोननि ओंखाम संनो थांनो नागिरदों आरोना नोंसोरनो मा खालामगोन बेखौ देखायलांबाय थागोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे मोनबाय ने बेयो दालियाबो मोनबाय ओमफ्राय इयो बेदर संगासिनो आरोना आलासिफोरनो मोनाखैदां दाबो गोदौगासिनो र' देखायनां नै दासो गोदौबाय थादों जा मोजां गोदौखाबाय लोगोफोर बेखौ मोनबाथाय खुरना होनोसै बेयाव मा दङथाय साहा नै लोगोफोर जोंहानि आबौआ सिला सिबगासिनो दङ आं देखायबाय थागोन र' नै जोंहानि आबौआ सिला सिबबाय थादों मेंबाय सिबनांदों साला सिला सिबनांदों आबौआ मेंबायनो बुरियाखैलै बारा बुरियाखै मा बुरिदों आरो होमबाबो 90 बोसोरफोर जाबायदां 90 100आनो जानो हानाय 100 जाथाराखै नै एसे गार्डेनखौ देखायना होनाङो नै बै जा मोजां न' आब' बैयो बिबारा मा होनो इदिखौ सामब्राम बिबार होनोमोन दा मा बिबारमोनथाय आंबो बावगारसोबाय बारा साफा बनायाखैनो ओरै दोङो ओमफ्राय बारा साफा खालामग'नो हायाखै हारसिंना ओरैबो दोङो नै लामायाव बिबारा एसेबां मोजां बारदों जोंनि लामाखौ खिथागोन दे लोगोफोर नै ओरैबो थांबाय आरो ओरैबो थांजायो जोंहा ओमफ्राय हाइरडआ बैहाय ओरै थांबाय ओरैबो थांजाबाय ओरैबो थांजाबाय ओमफ्राय ओरै हाबबाय जल्दि संनांसिगोन सिथावबो सावदोंलै जोंहा लेनिया सिथाव सावना होसोदोंलै इयो साहा गोदौआखै जोंना लांबाबो दानजोबसै माबारे मैया मामाया बावगारबोनायनो जोंहा लाल साहा मोनलोंबाय लेनिनि फुदुंनाय साहा लोंनो लेंहरसोदों आरो हरबावबायसो नै लागाव जासोजोबगोन दिनै आब' जासिजोबनोसै सानैजों गोजाया